बर' गोरों जोबथार नै धेमाजियावबो हाबाफ्रा बे हाबाफारिया जोंहा जानो थांगासिनो दङ जों हाबाफारिखौ जागायसिगोन बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ साखाफारा जानो थाखाय हेलो गुड मर्निं आङो नै आदानि न'आवनो थादोंमोन नोलोबारि बाजार ना बियो नोलोबारि बाजार गगामुग हालामनि बाहाय बर'फोरनि जेसेबांखि दखान दं बे बाजारा गोदानसो ना गोदान नङा 19 बेसेबांमोनलाय जों गैयिनिफ्रायनो जानाय बे वाव आरो बे जायगाया ओरैबायदि बेल्टिफोरनि मैखोम जायगामोन जाहैदों गोदो जेब्ला बाहाय बर'फोरनि आन्दलन जादों बे समाव गोबां मानि बेल्टिफ्रा बाहायनो फैनानै थाफैयोमोन ना गासिबो दंजोबोमोन बे औ आरो ओरैबायदि बर' मैखोम जायगा ना जेरैथिंबो बर' जोब बाहाय आरो जेसेबां दखान दं गुबुन हारिनि गैया जोंनि हारिनि जोब सेस बर'नि गोजा जोब आरो जोंनि नोलोबारि बैसागु फोरबो आफादा खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोब्बा लानानै जि जों हाबाफारि लादों बिनि गेजेराव मोनसे बैसोमुथि सान एबा वर्ल्ड आर्ट डे जायखौ बुङो एसामिसाव बिश्व धरित्र दिबस बे सानाव जों दिनै बिफां लाइफां गायनाय मोनसे हाबाफारि जों लाफादों गायनायनि मोनसे लाफानायनि प्रसेसा बेनो जे मिथिंगाजों सोमोन्दो लानानै जोंनि बैसागुआ जिहेतु जाबोदों आरो बिफां लाइफांनिफ्राय जेरैबायदि मानसिनि माने एनभाइरनमेन्टनि जिथु जोबस्रांलांनो हमनाय बिफां लाइफां गोमालांनो हमनाय बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो बे हाबाफारिखौ जों लानाय जादों बिनि उनाव जोंहा माखासे प्रग्राम दं बेखौ दा नुनो मोनगोन नोंथांमोना लाखिनायनि मेन उद्देश्यआ बेनो जे बिफां लाइफां थांबासो मानसियाबो थांगोन बे मोनसे स्ल'गानजों जोङो बैसागु फोरबोफोरा नैबे हाबाफारिखौ लाफानाय जादों आरो बोरमा खिसा बराय जायो गोबोरनि मिस खालामनांगौ इसिङालागै आंनिबो नाम दंलायलायो आंबो गायलांसै आंबो हेफाजाब होनोसै सारखौ वर्ल्ड आर्ट डेनि मुङावहाय बिफां गायदों नोलोबारि रंजालि बैसागु फोरबो आफादनि मानसिफ्रा जोबोद मोजां जोङो फल' खालामनांगोन ओरैनो बैसागु प्रग्रामखौल' मानियाखै बिसोरो बेजों लोगोसे नै दंफां लाइफांबो गायदों बिफां गगामुग आঞ্চলিক एबसु মহোদয়া সৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ যে নিজৰ লোকেশ্যনত যাতে नोलोबारि पन्चायतनि एपि देबजित चौधुरी राहुल महर बसुमतारी प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नोलोबारि इउनियन कमिटि जोबोद मोजां फिथाइ मोनजानायनि औ जों जाथे थैबाबो आबौमोना गायलांनायनि आईटीडीपी भाइस चेयारमेन धेमाजिनि ना आईटीडीपी निफ्राय धेमाजि जिल्लानि मा दंफांखौ गायखेले बकुल दंफां बकुल ना साया होयो साया होयो बिसोरनि थाखाय मोजां UBBPO बर'आव मा होनोमोनलाय खौसेथि बर' सुबुं आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद दंफांखौ गायदो जाहाथे जों बर'फ्रा खौसेथि थानो हानाय बायदि आरो बे दंफां बायदि देरलांबाय थानाय बायदि पलुसना खारनायनि थाखाय नैबे आफादा UBPO आफादा गायदों आरो जायगाखौ मोजां बारहावा लाबोथों हाजं सिख्लाफोर जाहैदों बिसोर हाजं सिख्ला नालाय बेबायदि गानदों दसे समनि उनावनो दिनैनि हाबाफारिखौ जागायसिगोन हाजंफोरनि हिन्जावफोरनि ड्रेस बियो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों हाजं हारिनि मानसिफोरखौ ভালে না একদম বঢ়িয়া মই তোমাক ভাল পাই কেনেকুৱা ক'ব এইটো হাজং ভাষাত মই তোকে ভাল পাই না হা মই তোকে ভাল পাই মই তোকে ভাল পাই भाला पाए ये तो बागानिया जैसे हो रहा है यार
कथाथ' एकदम बागानिया निसिना हयसे आरो बागानियाफोरनि बायदिसो रावानो बिसिना नैबे मिसिंफोरनि मिसिं हौवाफोर नै बेबायदि ड्रेस गानो आरो मिसिं सिख्लाफोर सिख्लाफोरखौ नायदो बेनिखायनो जोंनि माहारियारि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बे समाव एसे डिसिप्लिनै थानो थाखाय आं बे समाव बाहागो लानो थानानै आंखौ खावलायनानै थाबाय नैबे सनवाल कसारि सनवालनि सिख्लाफोर सनवाल हारिनि सिख्लाफोर सनवाल हारिनि सिख्लाफोर गावसिनि रावखौथ' रोंला बिसोर राभाफोरनि बर' जानो रोंगौ मा गामि नोंसिना राभा गामि गामिनि नामानो राभा गामि बिसि गोजान खाथियावनो नोंसोरलाय बर' रोंगौ ना रोङा रोंगौ मोजां मोजां बैसागु फोरबो गासिबो रोंजोबो ना सोरबा सोरबा रोंगौ बर'खौ रोंजोबो बर' गोरोंजोबथार नै धेमाजियावबो हाबाफ्रा बे हाबाफारिया जोंहा जानो थांगासिनो दङ जों हाबाफारिखौ जागायसिगोन बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ साखाफारा जानो थाखाय खावलायबाय नोंसिना गामिनि नामा मा नाम दिनैनि हाबाफारिखौ जोङो जोबोद गोजोनै सामलायलांगोन बेखायनो नोलोबारि बैसागु फोरबो आफादनि गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव मोजाङै जाफुंनायनि थाखाय जाफुंसार जानायनि थाखाय हेफाजाब होनो थाखाय खावलायदों लोगोसे नोलोबारि ओनसोलनि क्लासाव फरायो जारौमोना स्कुलाव थांना थाङा फैनाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो गासैबो थाखोनि रायजो राजाफोरखौ बे हाबाफारिखौ जाफुंसारनायाव खालामनो थाखाय मा क्लास बैसागु फोरबो आफादनिफ्राय गुरैयै खावलायनाय थादों লগতে নিজৰ বক্তব্য আজি কাৰ্যসূচী উদ্বোধন কৰিবৰ বাবে মই আছিছোঁ ইয়াৰ সাথে আজি কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিব হৈছে আমি প্ৰধানকৈ খাওয়াই লোগছে দিদিৰ হাবাৰিকো জাগাই बैसांफोर होनो मिथिंफोरखौ बेयो हाजं